बालाबारि औगुरिनि बैसागो फोरबोआव फैला जे बरगयारि बारदै सिख्ला रंजालि बैसागु हारिमु आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंफुंबाय रंजालि बैसागु फोरबो। थांनाय रबिबारखालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै 24थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बिब्दिनो बैसागु फोरबोआव बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे फुंनि समनिफ्रायनो माराथन खारनाय, आफादनि फिरफिला बेरहोनाय, खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिला बेरहोनाय, गेलेनाय बादायलायनाय, सावगारि बोनाय बादायलायनाय आरो बिदिनो गेवलां बैसागु मोसानाय, बेनि उनाव गेवलां मेल हाबाफारि खुंदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन मुस्रि फैला जे बरगयारि बिथाङा। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ गरेश्वर हालामनि सिङाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों हायला हुइला खुंफुंदों। बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागो दा आफादनि जि 24थि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बेवहाय बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनदों। गोबां बर' लाइमोनफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि बैसागो हान्जानाय मोसानाय थारैनो जोबोर मोजां जादों। खाम सिफुं जथा सेरजा लानानै बर'नि जि गुबै मोसानाय मेथाइ रोजाबनाय बेखौ लानानै रोजाबनाय मोसानाया थारैनो खोब गोग्गाथाव। जों दिनैनि दिनावहाय जोंनि लाइमोनफ्रा जोंनि खाम सिफुं जथा सेरजा बा बर'नि मोसानायखौ बोजबनानै लानो हानाया आं आसा खालामदों इयुननि समावहाय बेफोरबायदि बैसागो फोरबोनि गेजेरजों बे बालाबारि औगुरि जि बैसागो खुंथाय आफाद बे आफादा जाहाथे बोसोरफ्रामबो बेबायदिनो जोंनि बर'नि गुबै हारिमुखौ लानानै बे बैसागो फोरबोखौ फालिबाय थायो। माखासे समाव जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बर'नि जे हारिमुखौ गुबुन हारिफोरा जे भिलुलेस बायदि जे गुबुंले थासारिजों मोसानानै दिन्थिफुंनाय, बे बिथिङाव हारिमुआ मा थांखि लादों? गोबां खोथा बुंबोबाय बेखौ लानानै दिनैबो बुंबावगोन। जोंनि बर'नि जिथु दामजु आरो जिथु जोंनि बर'नि मोसानाय, बेवहाय जोंनि बर'नि गासै आसार खान्थि धोरोम खान्थि गासैबो हाबजोबनानै दङ, जायजों जोङो जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो हायो। बेफोरबायदियाव गुबुन हारिनि सोरबा मोसानायखौ जोंहा बुंनो गोनां खोथा गैया, नाथाय बेखौ नुखानानै मिथिखानानै बुजिखानानै जोंनि जिथु गुबै मोसानाय जायखौ जोंनि हारिनि सिनायथि होननानै बुङो, बे मोसानायखौ बिकृति भाबै जिथु मोसानाय बेखौ जोङो मालाबाबो गनायनो हाया। आरो आंबो हारिमुनि सासे सुबुं हिसाबै सोंखारिबाय थादों। बिनि सायाव जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा मिडियानि गेजेरजों माखासे खोथा बुंबाय, आंबो बुंबाय थादों। बिथांमोनखौ जोङो बुंबाय थादों जे बिथांमोना गावसोरनि गोरोन्थिखौ सिमान लानो नांगौ आरो बिनि थाखाय बिथांमोना जोंनि बर' जाथिनि गेजेरावहाय निमाहा बिनो नांगौ। आरो जुदि बिदि खालामनाय जायाबा बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानाय जागोन। माखासे समाव नोंथांखौ नुनो मोनदों ससियेल मिडियायाव नोंथाङा बावैसो सिगाङाव जे बिसानिफ्राय ओंखारनायनि उनाव नोंथाङा जे बिसानिफ्राय बोखारजानाय माखासे सुबुंखौ बिसायाव सोफिननांगौ होननानै बेखौ लानानै गोबां दावराव सोमजिगासिनो, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बिसानिफ्राय आं हिसाबैथ' ओंखाराखै। बिसायाव थानाय जिथु आंनि बिबान आं बिनिफ्रायसो ओंखारदों। खिन्थु आं लासै गोजौ मान होनानै दिनै आर'नाइ फालि सोदों। गोबां बैसागो फांसननि स्टेजफ्रावबो बिथांमोनखौ लेंलांदों। दा बिनि सायाव जोङो माखासे खोथा बुंदों जे बिथांमोनखौ जोङो एरख'नायनि आन्दोआवनो दंमोन जोंनि रायजो राजाफोरनि प्रेसार, माखासे ससियेल अर्गेनाइजेसन आरो माखासे इन्टेलेक्सुयेलफोर। बे हिसाबै जोंहाबो मावनांगौ दं हिसाबै जों बिथांमोनखौ एरख'बाय। आरो एरख'नायनि उनावहाय दिनैनि दिनाव जों बिसाजोंनो चेलेन्ज खालामनानै बिथांमोनखौ दिनै बेबायदि प्लेटफर्माव लाना थांनाया जाहैबाय। बे खालि जोंखौल' अपमान होनाय नङा, बे जाबाय जोंनि इयुन जोलै जायफोर उननि समावहाय
गावखौ महरगिरि महरै गायसननो थांगासिनो दं बिथांमोनखौबो इनकारेजमेन्ट होनाय जादों इनकारेजमेन्टआ ओरैजायहाय जे बिथांमोना एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों बा गाज्रि भिडिअ भाइरेल जानायनि उनावहाय रायजो राजाफ्रा बिसोरखौनो बिराद गिदिर सेलिब्रिटि सानना लानानै गुबुन आर्टिस्टफोरखौ दोननानै बेबायदि आर्टिस्टफोरखौसो सेलिब्रिटिनि मोनसे माबा इज्जत होनानै बेफोरबायदिखौ बिथांमोनखौ बरायनो लानाया जोंनि इयुन जोलैफोरखौ इनकारेजमेन्ट होनाय जादों जे बेफोरबायदि जायोब्लासो हाइलाइट जायो आरो बेबायदि जायोब्लासो सेलिब्रिटि जानो हायो ग्लेमार जानो हायो दा बेखौनो बुंनाय जादों दा बेखायनो जोङो बिनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जादों आङो बुंदों बेखौ बुंनायनि ओंथिया जाय आङो ससियेल मिडियायाव लिरनानै होदों आरो बेखौ लिरनायनि ओंथियानो जाहैबाय आङो जायफ्रा दिनैबो बिथांमोनखौ बेबायदि सनमान होगासिनो दं जायफोरनि सानस्रिया बेबायदि आं बिथांमोनखौसो इनसाल्ट खालामनाय जानिनो मेम्बार बे जा आंनि बेक्तिगत बे माबा कारन बियो बेक्तिगत आं जाहोननि थाखाय उसुबिदानि थाखाय आं बिबानखौ लायाखै नाथाय बिसाननो सासे आङो मेम्बार आरो बिसानिफ्राय जायफ्रा एरख'जाबाय बयकट खालामजाबाय बेबायदि आर्टिस्टखौ सोफिननांगौ होननानै आं बुङाखै सोफिननांगौ होननायनि ओंथियानो आं माने उल्थासो बुंदों खोथाया जाहैबाय मा जोंहाबो बिसाया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जायखौ जों दिनैनि दिनावहाय ससियेल अर्गेनाइजेसन होननानै बुंनो लानाय जादों जोंहाबो गोबां दायित्व दङ गोबां बिबान दङ जोंनि हारिमुखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि हारिमुखौ फेहेरनायनि थाखाय आरो इयुन जोलै जोंनि जायफोर महरगिरिफोर फैनो गोनां दं बिसोरनि सायाव जोंहा गोबां बिबान दं गोबां दायित्व दं बिसोरनि गोथारथिखौ लाखिनांगौनि आरो बिसोरनो मोजां लामा दिन्थिनांगौनि थाखाय बिनि गेजेरावनो जुदि जोंनि सोरबा बिसानि प्लेटफर्माव थानाय सोरबा महरगिरिया जुदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा थायोब्ला जोंनि कनस्टिटिउसन बायदि जोङो हानजानि जोङो डिसिप्लिनारि एक्सन लानाय जायो दा जायफ्रा बयकट खालामजाबाय बावैसो सिगां बिथांमोनखौ लानानैबो जोंनि माखासे ससियेल अर्गेनाइजेसन जोंनि बर'नि गोरों गोरा बा इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोना मोनसे समाव जोंखौ गोबां खोथा बुंदोंमोन जे नोंथांमोना मोनसे जिहेतु अर्गेनाइजेसन दं आर्टिस्टफोरनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बेबायदि थासेयावबो नोंथांमोननि सोरबा महरगिरिया जुदि ससियेल एक्टिभिटिस एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा थानायनि उनावबो जुदि नोंथांमोना बेबायदि एक्सनखौ लायाब्ला नोंथांमोननो बे आफादखौ मानो नांगौ बायदि खोथा बुंनाय जादों आरो सासे सानै महरगिरिनि थाखाय जों साफ्रोमबो महरगिरिफोरखौ गोबाङानो आसि दिन्थिदों गोबाङानो बायदिसिना खोथा बुंदों आरो जायनि थाखाय जोङो एस पार दा कनस्टिटिउसन अफ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जोङो बेफोरबायदि आर्टिस्टफोरखौ जों बयकट खालामनाय जादों आरो बयकट खालामनायनि उनावहाय जोङो मिडियानि गेजेरजों राजुवा खालामनाय जादों फोसावखानाय जादों जिहेतु रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो जोंनि इयुन जोलैनि मोजांनि थाखायनो जोङो बिसोरखौ बयकट खालामबाय उननि समफ्राव जाहाथे जोंखौ बयबो रायजो राजाया सापर्ट होनो हायो आरो बेफोरबायदि बयकट खालामनाय आर्टिस्टफोरखौ जाहाथे रावबो मोनसेबो प्लेटफर्मावहाय बिसोरनो जायगा होआ मोनबो प्लेटफर्माव जाहाथे बिसोरखौ फिन बरायफिना जों बिनि थाखायबो खोथा बुंनाय जादोंमोन नाथाय बिनि उनावबो जोंनि माखासे साननो हनो गोरों सुबुंफ्रानो बिथांमोनखौ